माने जोंनि गासै बर'नि ससियेल मिडियाजों लोगोसे गुबुन गुबुन रादाबफोरनि खौरांगिरि बिथांमोननिसिम दिनैहाय नोंथांमोननि सोंनाय बायदियै आङो बेखौनो बुंनो लुगैदों जे माने दाखालि थांनाय 27 तारिखआवहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा आं जे सासे एक्स मिलिटारि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि बे आफादगिरि बिबानखौ बिथाङा बबे असिलायै बा बबे नोजोरजों बिथाङा आंनि बिबानखौ माने होख्लायनाय बा डिसमिस खालायनाय मोनसे नटिफिकेसन मोनदों। बे नटिफिकेसननि सायावनो आङो गुवारै बा गेबेङै खेंफोरथि होनो थाखाय आङो दिनै नोंथांमोनखौ आंनि दरखं मोखाङाव खावलायनानै लाबोनाय जादों। एक्स मिलिटारि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटि होननानै बुङोब्ला जों बयबो बुजिनो हायो, बे मिथिनो हायो। एक्स मिलिटारि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिया मानो बानायदों बा मानो बानायनो गोनां जादों बेनि गुबै ओंथिखौ आङो फंनैसोब्लाबो बुंथारनांगोन। कारना जाहैबाय बिएलडि आरो आसाम सरकार, भारत सरकार 2003नि 10 फेब्रुवारियाव बिटिएडि मोनसे एकर्ड खालायदों। बे एकर्ड खालायनायनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा आद्रा थालाङोब्ला बेखौ प्रेसार होनायनि थाखाय जोङो एक्स मिलिटारि वेलफेयार ससाइटि हिसाबै जों मोनसे जोंखौनो एक्सट्रा बडि हिसाबै जों कमिटि बानायनानै लानो गोनां जादों। खारना बेनो दफाफ्रा 100% मावफुंजानांगौ, प्लास बेनिफ्राय जोंनि एक्स मिलिटारि वेलफेयार बिथांमोननि जानाखि रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनाबो जोंजों गेबेङैनो मावफुंजानांगौ। बेनि थाखायनो जों गोजायै एक्स मिलिटारि हिसाबै मोनसे क'अपारेटिभ ससाइटि रेजिस्टार्ड जों मोनसे कमिटि जों बानायनानै लानो जों हादों। बेनि थाखायनो आङो बयखौबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो गेबेङै फोरमायनो सानदों जे बिथाङा बबे खारनाव मा खारनाव बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। बेखायनो बेनि सायाव जों गेबेङै जोंनि एक्स मिलिटारि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि एक्जिकिउटिभ बडिया रायलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो स्पष्ट'करन होनाय जायोदि जोंनि एक्स मिलिटारि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिया गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड मोनसे आफाद, बेवहाय बायल' दङ। बे बायल' मथेसो जोङो बा सिस्टेम मथेसो जोङो थांगोन बा मावलांगोन, हाबाफारिखौ मावलांगोन। एसे दासिम आङो आफादगिरि जानानै 6-7 मासल' आं रानिं जादों। बेवहाय जोंनि क'अपारेटिभ ससाइटिनि जानाखि हाबाफारि लानाय दं बेखौ गेबेङै जों दाबो मावफुंजोबनो हायाखै आरो दाबो जोंनि वार्कफोरखौनो मोजां रोखोमै एवारनेस जों खालायजोबनो हायाखै। बेनो आंहा बुंनांगौआ बेनो, माने जोंनि गासै एक्स मिलिटारि आरो जोंनि बर'नि गासै बुद्धिजिबि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय गेबेङै खावलायनाय, बिथांनि जायनाखि नटिफिकेसन होनाय बे नटिफिकेसना एक्सेप्ट जाथाव नङा। बियो बेआइनि आरो बिहा जोंनि एक्स मिलिटारि वेलफेयार कमिटिजों बिपिएफ पलिटिकेल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया। जों इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट बडि। बेखायनो बिथाङा जोंखौ सिफायनो हानाय अधिकार गैया। आङो एक्स मिलिटारि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि जानायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जाथिय दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोननि खावलायनाय बायदियै बा बिथांमोनहा लोगो हमनानै बुंनाय बायदियै जाथिनि अलखद समाव जोंनि एक्स मिलिटारि सोद्रोमा बिथांमोनखौ जोंखौ जयैनो खावलायदों जे एक्स मिलिटारिनि सायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा इन्टेलेक्सुवेलफ्रा
जथेस्थ' फोथायनाय दङ बे बिसासखौ जोंनो होदों होनायजों लोगोसे जोंखौ आरोबाव खावलायदों दानि बर'नि जानाखि भबिसत जाथिनि जानाखि भबिसत बे जाथिनि भबिसतआ गोबांथार अलखदाव गोग्लैनानै दङ बे अलखदखौ बोरैहायब्ला जोङो सुस्रांनानै जोंनि जातिखौ खौसेथि लाबोनो हायो बेनि थाखाय खावलायनायलाय आंबो सासे बर'नि राजनितिक सासे सोद्रोमा हिसाबै आंबो खामानि मावबोदोंमोन नाथाय जोंनि बर' जाथिनि दैदेनगिरि बिथांमोननि खावलायनाय बायदियै आंबो निजा आंनि राजनितिक जानाखि मेम्बार बे मेम्बारशिपखौ आङो टटेलि टेक खालायनानै जाथिनि भबिसतनि थाखाय आं खामानि मावनो ओंखारबोदों बेखायनो आङो दिनैनि गेजेरजों आं खावलायनो लुगैदों जे जोंनि बर'नि हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जों बोरैहायबा जाथि हिसाबै खौसेथि जालांनो हायो खौसेथिनि गेजेरजों जोंनि बर' जातिखौ बुहुमाव गेरेमसा जाथि हिसाबै गायसनलांनो हायो बेनि थाखाय बयबो जोंखौ मोजां रोखोम सुबुरुन होनायनि गेजेरजों मोजां रोखोम बोसोन होनायनि गेजेरजों जोंनि जानाखि खौसेथिनि जानाखि मिशन बे मिशनखौ बोरैहायबा साक्सेस खालामनो हायो बेखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जों गासैबो बर' जातिनि मोनफ्रोमबो जातीय संगठननि दैदेनगिरि बिथांमोन जातिनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जोंनो दानि समाव बा बे समाव बर' जातिया खौसेथिया दरखारथार बे दरखारखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय बा एक्सुवेलिटि जानानै आं गुरैयै खावलायनाय जोंनो खौसेथिखौ नांथारगौ बे खौसेथिखौ जाफुंसार होनायाव जाहाथे नोंथांमोना बयबो मदद आरो हेफाजाब होयो बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय बे नटिसखौ हरनायनि सिगां नोंथांजों बेबायदि सावरायनायनि जेबो इनफरमेसनबो गैया आरो सावरायनांगौनिबो इनफरमेसन गैया बे हथात करि जानाय दा बेबायदि दा जोंनि जानाखि एक्सुवेलिटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि एगजिकिउटिभ बडिनि सोद्रोमा बिथांमोनजोंबो रावजोंबो बिदि इनफरमेसन गैया आरो आंजोंबो बेक्तिगत हिसाबै इनफरमेसन बिदि गैया खार'ना बेखौनो आं बुजिनो हादों बिथाङा सासे बर'नि लिडार BPFनि आफादगिरि जोङो सिनायो आरो बिथांखौ जों सनमान होयो खिन्थु बिथाङा अबे जुक्तिजों अबे खारनजों अबे सिस्टेमजों BPFनि राइटिं पेडनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बे जिनिसखौसो जोङो आसरित जों मोनदों बेयो बिराद साननो गोनां बाथ्रा बिथाङा हयथ' सिस्टेमखौ मोजाङै बुजिजोबथ'नो हायाखै बेखायनो सिस्टेमनि थाखाय बा नियम नितिखौ बुजिनो थाखाय बिथाङा जुदि माबा मोनसे सावरायनांगौ दंबा जों गुवारैनो सावरायलायनो हागोन आरो बे सिस्टेमखौ जोङो बुजिलायनो हागोन आं आसा खालायो बे आयदानि सायाव माबायदि बिथांखि लादोंमोन जिहेतु नोंथांखौ डिसचार्ज खालामनायनि खोथा नटिफिकेसन बेफोरनि गेजेराव मा जोंनि एक्सुवेलिटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनिफ्राय बे एजेन्डानि सायाव मोनबो गुरुत्व जों लायाखै आरो जोंनि सासेबो एगजिकिउटिभ बडिनि मानसिफ्रानो लायाखै माने बियो गुरुत्वहीन माने बियो जोंनि एक्सुवेलिटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि जानाखि सिस्टेम नियम बेजों मोनसेबो गोरोबनाय नङा बेखायनो जों बेखौ गोरलैयैनो लादों आरो बियो जों मालाबाबो माने एक्सेप्टेबोल लुगैदों आङो एक्सुवेलिटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि जाजेननायनिफ्रायनो गासै जोंनि बर'नि जातीय दल संगठनफोरजों गोबांजोंनो सावरायनायनि गेजेरजों आरो जातीय दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा जोंखौ खावलायदों जातियाव गोबांथार अलखद जिहेतु नुजाबाय बे अलखद नुजानायखौ जाहाथे नोंथांमोननि आफादनि जानानै बा नोंथांमोननि आफादखौ जोङो खावलायनो लुगैदों हिसाबै बा खावलायनाय हिसाबै जोङो बेखौनो बिथांमोननि बोसोन बायदियै बिथांमोननि थिननाय बायदियै बिथांमोननि खावलायनाय बायदियै दानि बर'नि जानाखि भबिसत बे भबिसतखौ नुख्रुबनानै जों गासै एक्सुवेलिटि वेलफेयार क'अपारेटिभनि एगजिकिउटिभ बडिनि गासै सोद्रोमाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा जों लानो हादों जातिनि भबिसतनि थाखाय जातिया बोरैहाय खौसेथि जालांनो हायो जातिया भबिसतआवहाय बोरैहाय गेरेमसा जाति हिसाबै पृथिबिराव बा बुहुमाव गायसनलांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो दा
जोंनि बर'नि मोनफ्रोमबो जाथिय संगठनफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा पलिसि जों लानो हाहैदों जे जोंनि गेजेराव खौसेथिया दरखारथार। बे दरखारखौनो बोरैहायबा मोगथाङाव महर होनो हायो बेखौनो जोङो गासैनिसिमबो दल संगठननि बुद्धिजीबिफोरनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम जोंनि एक्सपिएलटिनि जानानै आं गुरैयै खावलायनाय थाबाय। जोंनि बे खौसेथिनि जानाखि मिशन बे मिशनाव जाहाथे बयबो मोजां रोखोमै सुबुरुन होनायनि गेजेरजों जोंनि मिशना भबिष्यताव साक्सेस जाहैयो। जाथिया खौसेथिनि गेजेरजों जोंनि जाथिखौ गेरेमसा जाथि हिसाबै गायसनलांनायाव जाहाथे बयबो आग बाहागो लालाङो आं बेखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। आङो दिनैनि नोंथांमोनखौ खावलायनानै बा लिंनानै लाबोनानै आंनि स्पष्ट'करन होनो बुंनांगौ बाथ्राया एसेखिनियानो। गोजोन्थों।